बड'लेण्ड फोसावलुनि जानानै बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरबाय। भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदीआ बुंदोंदि 21 सान न' सिङाव हाबनानै थानायाव गोबां बिगियाननि जाहोन दं। 21 सान न' सिङाव हाबनानै थायोब्ला कर'ना जिबसाया थैमारगोन। बे जिबसाखौ फोथैनो मानो 21 सान न' सिङाव हाबनानै थानाया गोनां जादों। नरेन्द्र मोदीआ बुंदों बे जिबसाखौ फोथैनो थाखाय एबा बिनि इनक्युबेसन साइकेलखौ सिफायनो थाखाय बे 21 साना थोजासे एबा जथेस्थ'। जुदि बे 21 सानखौ नोंसोर न' सिङाव थाथाबनो हायाब्ला जोंनि हादर एबा जोंनि नखरानो 21 बोसोर उन जालांफिनगोन। जुदि बे 21 सानखौ नोंसोर सामलायनो हायाब्ला लाख लाख नखरानो जोबस्रांलांगोन। दानिया आं नोंसोरनो फोरमायगोन चाइनानि उनाव माबोरै गुबुन हादरफोराव बे जिबसाया गोसारदों। थांनाय 5 सप्तायाव गोसारदों। 4 मार्चआव 3089, 11 मार्चआव 12462, 18 मार्चआव 35713, 25 मार्चआव 69176, 3 एप्रिलाव 1,15,242। USA आमेरिकायाव 4 मार्चआव 158, 11 मार्चआव 1301, 18 मार्चआव 1197, 25 मार्चआव 54916, 3 एप्रिलाव 2,13,144। स्पेनआव 4 मार्चआव 228, 11 मार्चआव 2277, 18 मार्चआव 19769, 25 मार्चआव 42058, 3 एप्रिलाव 1,12,069। जार्मानियाव 4 मार्चआव 262, 11 मार्चआव 1966, 18 मार्चआव 12327, 25 मार्चआव 32991, 3 एप्रिलाव 84769। इरानाव 4 मार्चआव 2922, 11 मार्चआव 9000, 18 मार्चआव 17369, 25 मार्चआव 24811, 3 एप्रिलाव 49593। बेफोर जाहोनफोरनि थाखायनो मोदीआ 21 साननि लकडाउन फोसावदोंमोन। दासिमाव बेबादि देरसिन लकडाउन माब्लाबाबो जाफेराखैमोन। बेफोरबादि ग्राफखौ नायनानैनो मोदीआ ससियेल डिस्टेन्सिंनि कनसेप्टखौ दिहुनदोंमोन। बेफोरबायदि उफुरा फोरमायलु आरो बायदि बायदि खौरां मिथिनो लुबैयोब्ला बे नायलुखौ लाइक, शेयार आरो जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब